सार नैबे मोनसे खोथाखौ आं दा सारनिफ्राय मिन्थिनो लुबैदों आरोना जेरावनो जोंहा सनितपुर आरो बिस्वनाथआ जिहेतु बिटिआर आव हाबफानो गोनां नङा होमबा दा बैखौहाय माखासे क्रिटिसाइज खालामलायनायनि गेजेरावनो माने ओरैबायदि मोनसे बाथ्रा ओंखारो जे बै सनितपुर बिस्वनाथसिम सिमा बारायहैनाया माने नंखायसो होननानै थगायदों बेफोरबायदि बाथ्रा ओंखारो नालाय थ' बेफोर बाथ्राखौ लानानै किसु जोंनि बे सनितपुर बिस्वनाथनि मानसिफ्राबो खायसे गोनो गोथोआव गोग्लैयो आरोना थ' बै बिथांमोनखौ नोंथांनि मोनदांनायाव मा मोनसे बोसोन हरो बा मा मोनसे मेसेज हरो नोंथांनि नलेजजों नाय बिटिआर रेकर्डआ गोबां बान्दों साननो गोनां आरो बिनि सायावहाय एनालाइज खालामनो गोनां माखासे बिथिङावहाय जाय माखासे क्लजफोरखौ बयबो मिथिबाय खायसे जायफोरा फरायाखै फरायनानै लाबानो जाबाय दा बेवहाय बुंनाय मथेब्ला किसु बाथ्रायाथ' नोङो लेट लाखागोनानो माने टाइम लागोन जे एकर्ड खालामनायनि जि मोनसे क्लजफोरखौ इमप्लिमेन्ट खालामनोब्ला दा दिनै आंबोथ' लुबैयो थाबैनो जानांगौ होननानै जिहेथु नों मोनसे एग्रिमेन्ट लिरखाबायानो जेला बाउन्डारि बारायगोन होननानै अब्लाथ' बे बाथ्राखौथ' गभर्नमेन्ट अफ इन्डिया मानियाब्लाथ' जोंथ' गाबोननो संग्रामखौ बा मुभमेन्टखौथ' खालामफिनखागोनानो ना होमब्ला मुभमेन्टखौ खालामनायखौ एसे थाथ'थों बा सान्थि थाथ'थों होननानैथ' माने भारतनि सरकारा बा आसामनि सरकारा एकर्ड खालामदोंना थ' बाथ्राया बेसो भारत सरकारा बै बे मुभमेन्ट जोंनि दावराव दावसिखौ लुबैफिनदों ना सान्थिखौ लुगैदों बाथ्राया बेसो बेखौसो सानग्रो सिगांग्रो नोंनि माइनाव नङा होमबा नों बेखौ सानग्रो बे बाथ्राखौ नों जेब्ला सानबाय एनालाइज खालामबाय अब्ला नोंनि रिजाल्टआव फैखाबाय खर'आव फैखाबाय जे एक्सटेन्ड जागोन हाबगोन आरो बिनि गेजेराव बे नांगौबा सम लानो हागौ नाथाय हानाया हाबगोन जोंनि समावनो हाबगोन नाथाय सम लागोन बेखौ जों नुनो मोनो नाथाय बेखौ 2025 मायथाइनि सिगां बड'लेण्डनि गभर्नमेन्ट मानगोनां माने प्रमद बर' सारनि दैदेननाया गोबां नाजागासिनो दङ इउ जि ब्रह्म सारमोन नाजागासिनो दं लरेन इस्लारि सारमोन नाजागासिनो दं गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोन नाजागासिनो दं राजु नार्जारी सारमोन नाजागासिनो दं रोंगोरा सारमोन नाजागासिनो दं गोबां दैदेनगिरिफोरा बिनि सायावहाय नाजागासिनो दं आरो बियो 2025 सिगांनो जानोखौ हागौखौ आङो एसे मोनदांदों नाथाय आङो बे बाथ्राखौ बुंनो सानो जाय मानसिफ्रा बे बाथ्राखौ बुंदों बिथांमोनानोथ' मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि मानसि जानो हागौना सोर बुंदोंमोन 110 जौखोन्दो बड'लेण्ड जाया होननानै नोंनो सानदो बेखौ नों बेखौ गोसोआव खोख्लैग्रोदो सोरबायदि पार्टिनि बा सोरबायदि दैदेनगिरि सापर्टारा बे बाथ्राखौ बुंथावना नङा होमबा नंगौ नंगौ थ' मानगोनां हाग्रामा महिलारि सारानो जेब्ला 110 जौखोन्दो बड'लेण्ड जाया बा बियो बिटिआर रेकर्ड खालामनायनि इमप्लिमेन्ट खालामनायनि रेसपन्सिबिलिटि आंखौनो लाया नङा होमबा बिटिआर रेकर्डखौ बिथाङा मान होआ अब्ला बिथाङा जुदि बिटिआर रेकर्डखौ मान होआ बिथाङा बिटिआर रेकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामा अब्ला जाय बुंग्राफोर अब्ला बिसोरो सोर बेखौ नों सानदो अब्ला जुदि बेखौ मोनथिबायब्ला अब्ला बेखौबो बुजिबाय जानांगौ बिथांमोना साफा साफा हाग्रामा महिलारि सारनि चेला आरो बिथांमोनहा राजखान्थि खालामग्रा आरो बिथांमोनहा रायजोनि नङा बिथांमोना सासे गोथार दैदेनगिरि नङा बिथांमोना रांनि लबिया बिथांमोना माने राजखान्थियाव थानानै गावसिनि जे संग्राम खालामबोनाय हाथियार दैदेनबोनाय बड'लेण्डनि थाखाय बेखौ बिथांमोना बावगारदों सार नैबे मोनसे बाथ्रायाबो माने सम सम जों माने नुनो मोनो बे बाथ्राफोरावबो माने गोबां गोनो गोथो जायो आरो जे जोंहा जेलाव थानाय माखासे एक्स एन डि बिफोरनि बाथ्रा माने दावराव दावसि माने केस उइथड्र जायाखै बायदिसिना बेफोरबायदि गोबां बाथ्रा खोनानो मोनो आरोना थ' बेखौ बेनि सोमोन्दै नोंथांनि मोनदांनाय नोंथांनि नलेजजों नोंथाङा माबायदियै रायजो राजानो फोरमायगोन दाबायदियाव आं प्रेसिडेन्ट जानायमोनब्ला भारत सरकारनि बा प्राइम मिनिस्टार जानायमोनब्ला आं दा लोगो लोगोनो आङो आंनि जाथिनि हिसाबैब्ला आं बेखौहाय मा होनदों मानगोनां गियानाब्ला एबा रन्जन दैमारि सारखौ आङो बख'नो अर्डार होसिगौ नङा होमबा आंनि हारिनि बा आंनि हारिनि सायाव माने खामानि मावनायनि थाखाय नाथाय जेब्ला आङो प्राइम मिनिस्टार जागोन जेब्ला आङो प्रेसिडेन्ट जागोन अब्ला आं मायाव थागोन माखासे आयेननि बेन्दोङाव थानो गोनां जागोन जाय आयेनखौ आं सिफायनाय लोगो लोगोनो
गुबुन दायनिगिरि आयेन मावगिरि सुबुंफोरखौ आङो मा खालामनांगोन रेहाय होनांगोन जाय खामानिया गोबां इलिगेल। अब्ला नों बेवहाय बुजिनांगोन आंनि बाथ्राखौ। आं रन्जन दैमारि सारखौ गोबां गोसो गोरबोजों बख'जानो लुबैगासिनो दं। औ नंगौ नंगौना नङा? नंगौ दिनै माखासे बाथ्राखौ रन्जन दैमारि सारनि बाथ्राखौ लानानै खायसे सुबुंफ्रा पलिटिक्स खालामदों। बै बे पलिटिक्स खालाम मानो गोनां रन्जन दैमारि सारनि मुंखौ गाज्रिसो खालाम थांगासिनो दं बिथांमोना। बेखौ गोसोआव लाखियो। मानो गोनां रन्जन दैमारि सारा गाव मोनथिखागौ जे बिथाङा मानि थाखायहाय जेलाव थादों आरो जों बयबो मोनथिदों। नाथाय खायसे सुबुंफ्रा मोनथिनानैबो अहंकारै माने बानायगासिनो दं। दिनै बिथाङा हारिनि थाखायनो थैगोन, हारिनि थाखायनो मुभमेन्ट खालामगोन होननानै मोनसे थांखि लानानै बिथाङा संग्राम खालामदों। बिथाङा मुभमेन्ट खालामदों। जाय मुभमेन्टआ दिनैसिमबो माने बयनिबो गोसो गोरबोआवहाय थांनानै दं। दिनैहाय नों नुनो मोनदों माखासे इन्डिभिडुफोरा वान साइड आरो माखासे इन्डिभिडुफोरा ओरै साइड माने मोननै जानानै दङ। नङा होमबा? बेबायदि बाथ्रा बुंनायफोरखौ जों नुनो मोनदों। नाथाय आं सानो जाय जोंनि माने एनडिएफबि नि बड'लेण्ड आर्मि बिथांमोना बै राजखान्थिनि मोनसे फोथाराव हाबालासिनो माखासे सुबुंफ्रा जेरै दिनै हमना ला मान गोनां डिपुटि चिफ सार जि गबिन्द सारखौनो हमना लादो। बिथांमोना बड'लेण्डनि मुभमेन्टनि सासे हिर'। दिनै हाग्रामा महिला सारखौनो हमना लादो। बिथाङा जोंनि बड'लेण्डनि मुभमेन्टनि सासे हिर'। प्रमद बर' सारखौनो हमना लादो। बिथाङा सासे जोंनि बड'लेण्डनि मुभमेन्टनि हिर'। पेरेंगा सारखौनो हमना लादो। बिथाङा जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टनि सासे हिर'। गासिबो जायफोरनि मुंखौ बुङाखै बिथांमोना गाज्रि मोननाङा, नाथाय बिथांमोना हिर'। नाथाय जेब्ला राजखान्थियाव हाबबाय बिथांनि मुङा गासिबो थेर बेथेर जालांजोब्बाय। नों नुगोना नुवाखै बेखौ? दिनै डिपुटि चिफ सार मानगोनां गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौ गोबां सुबुंफ्रा बखियो। प्रमद सारखौबो बखियो राजखान्थि लाबालाबनि थाखाय। हाग्रामा सारखौबो बखियो राजखान्थि लाबालाबनि थाखाय। नाथाय बिथांमोना दिनै राजखान्थियाव हाबालासिनो जुदि सिम्पल जायगायाव थायोमोनब्ला जेरै ओरैबो गैया ओरैबो गैया, नाथाय दिनै बिथांमोननि मुसुखाया गासिबनिबो गेजेराव थासिगौ दा। नंगौना नङा? नंगौ। राजखान्थिया ओरैबायदि जाय नों एसेबां पुण्य खामानि मावदोंमोन बै पुण्य खामानि मावनायाबो सिलिंखार जालांनो नागिरो। बेनिखायनो आं खावलायनो नागिरो नोंनि माने इन्टारभिउनि दारै जे मानगोनां रन्जन दैमारि सारखौ प्लिज अननानै पलिटिक्स बा राजखान्थिजों लोब्बा दा खालाम आरो पलिटिक्स आरो राजखान्थियाव दा बाहाय बिथांखौ। नंगौ सार। नोंथांनाव लास्ट मोनसे कुइसन खालामनो सानदों आरो ना, बा मिन्थिनो लुबैदों, बा नोंथाङा रायजो राजानो माने क्लियारै बुंनानै होबानो जाबाय। दा बाथ्राया जाहैबाय एसे आं सासे इउटुबार हिसाबै नोंथांखौ गोबां समनिफ्राय नुबोदों, नोंथांखौ फल' खालामबोदों, बेनिखायनो नोंथांखौ हार्डलि आं गोसो गोरबोजों मोजां मोनो। आरो नोंथांखौ सोरबाया गाज्रि मोनदों होनोबा आंबो गोसोआव बोरैबा मोनफायो जे बिथांबायदि सासे मोजां मानसिखौ ओरैबायदि बर' हारिनि बर' समाजनि दुखु दाहाफोरखौ माने माखासे जेंनाफोरखौ सुस्रांबोनाय बे मानसिखौ मानो दिनै दुखु मोनखो बा गाज्रि कमेन्ट लिरखो बा माबा मोनसे नबां जाबां खोथा बुंखो, नङा होमबा? दा बे हिसाबै आं नोंथांनि सासे मैखोम सापर्टार हिसाबैनो नोंथांनिफ्राय बे बाथ्राखौ आं माने मिथिनो लुबैयो बा बुंजानो लुबैयो आरो ना। गोबाङा बुङो जे नोंथांखौ बिथाङा सासे पलिटिशियान बा बिथाङा सासे इउपिपिएल सापर्टार बा जायगा थाइसेयाव थाग्रा मानसि नङा, माखासे लबनि थाखाय माने खामानि मावग्रा मानसि, थ' बेफोरबायदि बुङो आरो नोंथाङा बेखौ सुंद'यै नोंथांखौ मा हिसाबै दिनै सासे इउटुबार हिसाबै सिनायनांगौ बा बर' हारि मोजां मोनग्रा हिसाबै नोंथांखौ सिनायनांगौ, बेखौ माने बारा गोलाव आंखौहाय नोंथांमोनहा जाय मानसिफोरा बे भिडिअखौ नायदों थिगासे बे फिननायनि सोंथिनि फिननायखौ आङो होनोसै। माने आंनि बाथ्राया ओरैबायदि ना आंनियावहाय पलिटिक्सनि दिमाग माने जे पलिटिशियान जानानै बुंनाय दिमाग दं ना आङो इउटुबार जानानै बुंनाय दिमाग दं। आं खामानिखौ आङो जास्ट मावोल'। नामखौ नोंसोरसो होदों। आं दिनैसिम
आं बुंना लाया आं पलिटिसियान होननानै आङो रायजोनि थाखाय माखासे खामानि मावनो ओंखारदों बे रायजोनि खामानि मावनायावहाय नोंथांमोना माबा माबि बुङोब्ला बे नोंथांमोननि खोथा नाथाय दिनै इउपिपिएल सापर्टार बा ओरैबायदि प्रमद बर' सारनि सापर्टार बेबायदि बुंनाय मथेब्ला आं बे बाथ्राखौ बुंगोन सोरबा सासे दैदेनगिरिया जुदि एसेबां मोजां खामानि मावदोंब्ला बेखौ मानो बाख्नायालासिनो थानो नों जुदि मोजां खामानि मावदोंब्ला नोंखौबो बाख्नायनांगोन बे आंखौ बाख्नायनो नाङा आंखौ माबा मोनसे रिजननि थाखाय आं मोजां खामानि मावदोंब्लाबो आंखौ बाख्नायनाङा दे जेबो नङा नाथाय आंखौथ' नोंथाङा खुनु राइट्स गैया आंनि बाख्नायनायखौ नोङो बन्द' खालामनो नंगौना नङा नंगौ स' बेनो बे आंनि बाथ्राया बेयावनो थाङो जे नोंथाङा बे सापर्ट खालामनाय बा मदद खालामनायावहाय बिबुंथि होफानायाव जुदि आंखौ पलिटिसियान बायदि नुदोंब्ला बे नोंनि खोथा नों मा महरजों नायनो लुबैदों बे नोंनि खोथा नोंनि दिमागाव नों माखौ सोनानै लादों बेसो नोंनि बाथ्रा नों सासे रायजो सिबियारि होननानै बे नामखौ दोनगोन ना नों इउटुबार होननानै नामखौ दोनगोन ना सासे नोङो पलिटिसियान होननानै नामखौ दोनगोन नों ना मा बुंगोन ना बिजनेसमेन बुंगोन ना नोङो ट्रेडार बुंगोन ना नोङो सासे गारि ड्राइभार बुंगोन ना होमबा नों ना सासे ससियेल मिडिया इनफ्लुएन्सार बुंगोन बे नोंनि सायावहाय आरो कनफिउजना नोंसो जादों नों आंनि खामानि मावनायखौ नों रोखायै नुखादों नामा बेबायदि माने खोथाया जाहैबाय नोंनि सायावसो डिपेन्ड खालामो नों मा महरजों नों आंखौ नायदों आंथ' गोबां गुबुन सब फारसेथिंनो खामानि मावगासिनो दं नङा जाय सुबुङा इसेबां सैथो खामानि मावगासिनो दं बै सैथो खामानि मावनायनि सुबुंनि फारसे सोरबा सासे सुबुङा सोरबा सासे माने दैदेनगिरिया जुदि बुङोब्ला आं बिनि फारसेथ' आं सिरि जानानै थानाय नङा नङा होमबा जेरै नोङो हमना ला आंखौ सोरबा सासे सुबुङा दुखु मोनो होनदों नों सोरबा सासे सुबुङा आंनि सायाव जुदि माबा मोनसे नंखाय बाथ्रा बुङोब्ला नोंनि बिखायावबो दुखु मोनो थिग बेबायदिनो आंबो सोरखौबा सापर्ट खालामोब्ला बिनि सायाव सोरबा नंखाय बाथ्रा बुङोब्ला आंबो दुखु मोनगोन नंगौ जाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिखा भटआ नोंनाव मोनसेल' दं नङा होमबा नाथाय नोङो मोनसे खोथा सापस हमना ला नोङो बिपिएफखौबो मोजां मोनो बा इउपिपिएलखौबो मोजां मोनो नाथाय नों बे भट मोनसेजों नों माने माबाल' थांगोन नों मोनसेथिंल' थांगोन नोङो भटआ नोङो मोननैनोबो होनो हानाय नङा नों बे भट मोनसेजों अब्ला नों मोननैखौबो मोजां मोनो अब्ला नोङो जुदि बिपिएफनो भट होबाय अब्लाथ' नोङो वान साइड जाबाय इउपिपिएलखौ नों मोजां मोना जाहैबाय नोंनि मथेब्ला अब्ला इउपिपिएलनो भट होबाथाय नोङो बिपिएफखौ मोजां मोना जाहैबाय नोंनि मथेब्ला वान साइड जाहैबाय नाथाय नों मोननैखौ मोजां मोनो अब्ला बिनि एनालाइसखौ नों मा खालामगोन स' खोथाया जाहैबाय कि जायफोर मानसिफ्रा बेबायदि माने खोथा बाथ्रा बामसावदों जायफोरबायदि मानसिफ्रा बेबायदि बाथ्रा आंखौ माने बुंगासिनो दं बिसोरो जाबाय बिपिएफनि आइटिसेल रुपम बेना रुपम ना रुपममोनलाय रुपम जे बिथांमोनहा बिपिएफनि आइटिसेल खुनु आंनि सापर्टार्स आंनि अरिजिनेल सापर्टार्स जाय मानसिफ्रा आंखौ मोजां मोननानै सापर्ट खालामनानै साबसक्राइब खालामनानै लादों बिथांमोना बेबायदि आरो बुङाबो आरो बिथांमोना बेवहाय सरजाबफायाबो आं जुदि ससियेल मोजां रायजो राजाफोरनि जे मोनसे कन्टेन्ट खालामनाय ओरैबायदिबाथाय बिथांमोना फैखागोन लैहोर आरो नोङो नुनोबो मोनगोन कमेन्ट खालामनाय आरो लाइक खालामनायखौ नुनो मोनगोन सिम्पल जेरावहाय पलिटिक्स गैया नाथाय बिथांमोननि सिङाव दङ बिथांमोना सोरखौ सापर्ट खालामनांगौ बिथांमोननि सिङाव दं नाथाय नों बेवहाय नुनो मोनगोन अनलि जायफोर मानसिफ्रा खालामदों बैसोर सुबुंफ्रा आंनि हार्डलि फ्रेन्ड बा नङाबा खायसे सुबुंफोरा नेगेटिभ होग्राफोरा जाहैबाय नों फेक एकाउन्ट खालामनानै बा गावनि अरिजिनेलजोंब्लाबो बिथांमोनहा प्रफाइलखौ लक खालामनानै बा सोरनिबा फेक एकाउन्ट खुलिनानै प्रफाइलखौ लक खालामना लागोन फ्रेन्डबो फलोइं गैया मानोबो गैया स' बिथांमोनहा माने जाहाथे रायजो राजाफ्रा कमेन्टखौ नायनानै जेरै नों दा सानदों बे रायजो राजाजों सिजामारला नामा बेबायदि सन्देहजों सानदों जे बेफोर गासिबो माने गुबुनफ्राबो सानदों बेबायदि हिसाबै बिथांमोना माखासे टिम बानायनानै खालामदों नाथाय बाथ्राया जाहैबाय बिथांमोननिफ्राय दाख्लैबो हालां बाजार होननाय इउथ बिपिएफनिफ्राय बिथांमोना हमजाबाय मानि थाखाय हमजाखो बिकज बिथांमोना आंनि न'खौबो गेटखौ साफायनानै बिथांमोननि चेनेलनिफ्रायनो आगारदोंमोन अभारद्राय जादोंमोन आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनांगौ बयबो जे नों जुदि फाब खामानि मावदोंब्ला लोगो लोगोनो दानि जुगावहाय मा होयो रिजाल्टखौ मोनखायो नोङो साजाखौ मोनखागोन नोङो अभारफ्ल' नों जुदि मावदोंब्ला नोङो माने साजाखौ मोनखागोन आरो माने खोथाया बेबायदि आरो माने थ' फिननाया जाहैबाय थ' आं जेसेबां फिननाय होदों बेनोखा आरो बिनि गेजेराव आरो नैबे बाथ्राखौ बुंबावगोन नों मा सानो बे नोंनि सायावहाय नाथाय आं रायजोनि थाखाय माखासे गावनि नलेजजों आरो सोलोंनानै
रावबो खेबसेनो सोलोंखाया बयबो सोलोंजोबनो गोनां जायो आरो जिउ जोबजासिम मानसिया सोलोंबाय थानो गोनां जायो आरो सोलोंनाया माब्लाबाबो जोबा नंगौ नंगौ दिनै माखासे सुबुंफ्रा बुंनो हागौ प्रकाश नोंलाय मा बैसो जादों मा माबादों दिनैहाय बैफोरबायदि सुबुंनि थाखायनो माखासे सुबुंफ्रा रोंगौथिखौ दोनखुमाना लानो गोनां जायो लाजिनानै आं माबा मोनसे रोंगौथि देखाय आंखौ दुगामारासो बुंगोनदांलै बिथांमोना रोंगौब्लाबो बै रोंगौथिखौ लानानै माने मा होनदों गावखौ आन्दोआव थानो गोनां जायो बैफोरबायदि सुबुंफोरनि थाखायनो दिनै बिथांमोना मोनसे ओरैबायदि मोनसे रेस्ट्रिक्सन खालामना दोनदों जे रेस्ट्रिक्सना ओरैबायदि जे थाबै जुदि सोरबाफोर मेच्योर जायोब्ला मा होनो दाय जानाय बायदि जुदि नोङो थाबैनो मेच्योर जाबाय बैसोआवनो सेंग्रा बैसोआवनो अब्ला नोंथ' मेच्योर जानाय लोगोथ' नोंथ' सासे मेच्योर हिसाबैथ' खामानि मावगोन ना औ नङा होमबा बुजिनां बायदि माखासे खामानि मावगोन थ' बैफोरखौ खायसे सुबुंफ्रा माने मा होनो इनसाल्ट खालामो लाजि फोनाङो बैफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ जाय मानसिया मोजां खामानि मावदोंब्ला बिनि मोजां प्रफाइल रिड खालामनानै बेखौ मदद होनो नाजानांगौ आरो गावजों बोजबना लाफानो नाजानांगौ जाय खामानिखौ हाग्रामा महिलारि सारनि सरखार खुंथाया जुमाय लोंहोनानैसो सेंग्राफोरखौ फियोमोन आरो बिथांमोननि लाइफखौ दंस' खालामोमोन दिनै बिथांमोना खायसे बिराद बेखाराव दङ आरो बैफोर बेखार सुबुंफोरखौ बिथाङा ओरैबो खामानि होनो हाला आरो ओजों फारसे दानि सरखारजोंबो थाब खामानि मावनो होला आरो बिथांमोननि लाइफखौ बरबाद खालामना दोनदों जायनि जाहोनाव दासिमबो दावरावआ जोबथाङा थेंक इउ सार जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम नोंथाङा जोंहाय गोबां सम टाइम नोंथांनि बेसेन गोसा समखौ दसे दोनथ'नानैबाबो आंनो होबाय बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरबाय सार अके